চিকন কক ইয়া কতর কক খাইছে আং একটু পরে আবো ও ডাঙ্গুর টিভি নি উনার বাইবো কক সাকা যে ও ক্লিপস বুমতই উল্টা ও জেকব দমগ্রই সে কক সাও आं बुनो सागा जे काइसा न्यूज नं माने आबो ताम बागे आपिके खयखाने आं सोंमासे बो साबो जे जुति डांगो टीवी नि एगेन्स्ट जुति कक साका आंके डिफॉर्मेशन केस रुनाय हिनि साव नों कय जना त्रिपुरा कम्युनिटी कय जना रियां नले नों जेल दाय माने बा डिफॉर्मेशन केस बय डांगो टीवी नि बुसुतुको खमता अंखा जे काइसा कम्युनिटी न नों याक्सि सुरसाय कक सानानि साबो नोना आसे पावर रबा साबो आसे खमता रबा आबुनि जवाब रुना नांनाय हायसे नों काइसा पेस सुइ रुनाय जे आबो डांगो टीवी ने एआई स्नामै बक्सा बक्सा बरक भिडियो खायने रिमाबाय आबो एपोलॉजी ओं या हाइसे नों ओपेनली जुति निनि बुल हंगांगाय नों ओपेनली आबो निनि बुल गसिना नांगो नों बुल गसिना सांग काइसा कम्युनिटी नो अपमान रइ दे नों बुल गसिनाय आबो दे निनि सिखा आबो दे निनि न्यूज चैनल नि सामुं आबो तो निनि सामुं याबले नों साक सांग सा तिप्रसानि बागै से डांगो टीवी नि तिप्रसानि बागै हंगाके नों भाइके दिनि आबाय भिडियो सामै मानबा जों फुल भिडियो बो नायनायखा जों बार बार नायखा फुल भिडियो नाय माने परेसे ओ डिसिजन नो जों तिनि लाना नांगौ हायसे जों तिनि जतन पाल बाक्साके हायाके तो जों लागला खामो जों तिनि आमहाय स्टेप लाना बो नांगला खामो जुति डांगुर टीवी जुति बो निजुनो सागनो जुति तिप्रा सानि वानसों नाकाय जों तो ओ हानि इंडियान ओ तिप्रा हानि बुसा जों ओ तिप्रानि सिटिजेन हनै जों तो प्रुफ रइनो दंगो नों डांगो टीवी की बांग्लादेशी दलाल दे दलालिया आबो नों प्रुफ गदि हायसे नों प्रुफ रुना नांनाय आबुनि जवाब नों रुना नांनाय बुसक रां मोनखाबा नों तिप्रा सारना आसे तिनि नों डिवाइडेड रुल पॉलिसीस नामै दं बुसक रांबाय नों सागना फालकाबा बुसक रांबाय नों तिनि तिप्रा सारना आसे अपमान खालामनाय दंबा साबो अधिकार रुनो साबो राइजबा तिप्रा सारना आबायके सानानै आबु नुनो तो केबो रियानाबले नोंबो तो काइसा कम्युनिटी नि काइसा फदानि नोंबो काइसा तिप्रा सानो नोंबो खबजागै दंनाबले के नों खरकसा तिप्रा सातो नों बाहायके तिप्रा साबाय तिप्रा सानो हट खालामना नायबा आबो दिनि न्यूज चैनल नि सामुं आबो दिनि दायित्व आबो दिनि कर्तव्य आबो दिनि तिप्रासना हामजाना तिनि रियां ब्रु बार बार खायजां माने परे तिनि त्रिपुरा रकबो खायजाका बिनि परे तै कम्युनिटी फाइतायानो तिनि मक फायानो निनि जमातिया फायानो देबबुरमा फायानो कलय फायानो रांखल फायानो सब 19 ता दफानो बांग्लादेशी नामै खिबि सिरि हायसे आबो हायकेनो नरक चिनि तिप्रासा बिसिङनो जुद्ध फनाङै रसिनाय हट फनाङै रसिनाय हायसे आबो हायके खायमाने न इमिजिएटली बन्द खायनियं थं हायाके ओ साउथनि सिमी ऑल त्रिपुरा सभा कत चलेनाय जों सिरिं सिरिं तंगलाङि बारो जुति जिनि साकाव जुति आबो हायके कक सिलजागै तंग हंकांगाय जों बो खरकसाव हानि बोसा अंगै जोंनो ताम बागै अपमान फुनुजा ताम बागै टारगेट फुनुजा आबुनि जवाब से जों नायो आबुनि जवाब जोंनो आबुनि क्लियरिफाइड जोंनो रुना नांनाय डांगो टीवी नि उनाब जेकब देबबर्मा एते ओ जे सानाय खरकसा बुरै एंकार सेमोली जमातिया मंगै खरकसा जे एंकार गरक खरंनाय आबुनि जवाब जोंनो रुना नांनाय हायसे आबुनि बागै जों जवाब नांगौ आबुनि दाकिनो सल्यूशन रुनांतो हायाके जों सभा कटत अखरनाय आबुनि बागै जों रेडी तिनिनि बिसिङनो जों डिसिजन लानाय एन तिनिनि बिसिङनो जों बुसुतुको तामखाय माननाय आबुनि बागै जों तयार तिनि हरनो जों डिसिजन लानाय आसे